माखौथ' गाबनो ओंखारलायखो नोङो हा? उन्दुनो ओंखारदों खोना गथ'आ? मानो गाबदों नोङो राजा? बोरै नायबाय दङ दुस्थ'आ? आङो माम सङैनो दे राजा दै। आं संगोन दे। नाङा दे आं संगोन। नोङो दहायबो संदों माथो आब'। आं संगोन दे। नोङो राजाखौ लाथ'। राजाखौ हर आङो लानि। नों लागोन? औ हर लानि। थांनो ना राजा आनैजों हा? थागोन दे आंजों हर। दाखालिबो थादों माथो। नोंसोर सानैबो ओंखाम संहैथां आं लागोन दे। दे होमबालाय लानोबालायनो। राजा आंजों थाखायोना राजा? दे होमबा राजा आनैजों थाथ' दे जोंफोर माम संहैनि। थागोन दे राजा आंजों थाखायोना राजा? बेफोरबायदि खालामबा मोजां मोनसै ना? औ मोजां मोनसै। दानिबो मिनिसोदों जमुना आब'आ बेफोरबायदि दिन्थिनायाव। आयौ खानायखौ दांसोबायहाय। औ दाङो बेफोरबायदिनो। खानाय दांगोन, माला दांगोन, गस्ला दांगोन बेफोरबायदिनो। दे थादो राजा दे आङो माम संहैनि। फै जमुना आब'। गथ' खोब खानाय दांनो फैदों। मा सानदों आङो नोंखौ अननानै लादों? नङा आङो नोंखौ खेबनोसो लादों। खेबनो ओरैबायदि बुनो लुबैखायो आं नों बायदि गथ' टिक्ला टिक्लाफोरखौ। बुनो खेबनो लुबैसो। दिनै चान्स मोनबाय र'। दाखालिनिफ्रायनो आं नोंखौ खेबनो थाखाय चान्स नागिरबाय दंमोन गथ'। नाथाय नोङो आंजों खेबसेल' थादोंमोन। बै खालि आं नोंखौ खेबनो चान्स मोनासै। खोब नोङो मिनिदोंना नोंखौ ओरैबायदि गोसा खेबनोसै आं गथ'। बावदोंसो ना र' आरो खेबना बावनि। मा जाखो? मिथियाथ' मा जाखोबा मानो गाबखोबा? दानि बावसो माथो मिनिसोदोंमोन। मानो गाबखो नोङो राजा? नोङो थानो हाया आरो आनैजों? मानो गाबदों नोङो राजा हा? नङा माखौ गाबनो ओंखारबाय थायो नोङो? आङो माम संनो नागिरदों होनदोंना? दसेल'खौनो नोङो आनैजों थानो हाया नामा? मानि मा गाबबाय थानाय? मा इदि जालायखो नोंहालाय? मा इदि जालायखो? जेबोआनो जायाखै ओरैनो एक्टिंसो देखायफ्लादों बियो। सैथानथारना? आजिखालि गथ'फोरखौ आरो मा बुंबावनो? उन्दैनिफ्रायनो बिराद सैथान जाखायो। नङाबा मायबा दे दसेबो थानो हाया नोङो? नै लादो थाला बेयो आंजों दसेल'खौनो थाया। जमुना आब' हारसिं ओंखाम संदों नुवाखै? नोंखौ बायै बायै संनांसिगोन आरो आङो। नों दसे समखौनो थानो हाया माने। थौ बानोसै। बाना लाना संनि र' नङाबा दानो गाबलायगोन। दे। सालारे खेबजाबायना आंजों? गोसोखौ सान्थि मोनलायदों आं। ओरैबायदि गोसा खेबखादोंना। गोजा जालायदों। बिदिनो खेबबाय थागोन आं नोंसोर थाङागोलागि। खेबसे आंखौ अननो ओंखारो सानो खोमा? बे उन्दैखिया अननो ओंखारनायखौ बादो साला। बुयै सेबथा खालामना दोनसै लुबैयो आं बे गथ'खौ। नायनोनो हाखायालां रावनिबो गथ'फोरखौ नायनो हाखाया। बै गोरलै गथ'फोरखौ देरबासो एसे मोजां मोनो। बेफोरबायदि टिक्ला गथ'फोरखौ ओरैबायदि बुनो लुबैखायो आङो। खानाय दांनो फैदोंमोन। मिनि दांबाय दङमोन। जाला खेबजाबायना आंजों। आंनि आखायाव दा 100 फैसा दङ। मा एसे मोजां नोङो सेल बोराय। आयु नों आंखौ मानो एसेबां अनो? नोंदि बुंदों बिमाफोरा अनो होननाया अनबाबो अनो थेवब्लाबो नों आंखौ बांद्राय अनसिनो। आइनिख्रुइबो नोंसो बांसिन अनो आंखौ। आइया आंनो मेथाइ थाइबानिखौनो लाबोनो नागिरा। नाथाय नों आंनो 100 मानि फैसा होदों। 100 नङा मा एसे मोजां मा नोङो सेल बोराय। ओमफ्राय दा आङो आइनो खिन्थागोन ना खिन्थाया जाबाय दङ र'।
दहायबो खिन्थाया जानानै खिन्थायासै आङो। खिन्थाबाबो आङो सिख्ला लोगो होननासो थगायनांगोन नङाबा आंखौ एसे बोरैबासो खालामगोन। आरोथ' बै रांखावरिनि फिसाला होननानै मिन्थिबा सेसखासै आरो लोगोखौनो जानो होनाय नङा। ओमफ्राय सेलबोरायनि बिमायाबो मालाबाबो जोंफोरखौ लोगो जानो होनाय नङा मिन्थिबाथाय। बेनिखायनो फुल्लावबो खिन्थाया, सेलबोरायखौबो खिन्थानो होआ आङो। सेलबोरायासो खिन्थागोन ना मायबा। खिन्थाबा गैला आरो सेस गावस्राखाबाय जोंफोरनिया। बा गावस्रा होनो हाया। सेलबोरायबायसो लोगो अबाव मोननोलै आङो। ओरैबायदि अनखायो आंखौ। मायसे मोजांमोन नोङो। नोंथ' आंनिख्रुइबो उन्दैसिन, थेवब्लाबो नोङो दानिफ्रायनो एसेबां गियानि। नंमारगौबो दे, आंनिख्रुइसो उन्दै, थेवब्लाबो एसेबां गियान दंमारो। साख्रि मोननायमोनबा हामगौमोन। दानो आंखौ एसेबां मदद खालामो बियो। फैसा सैसा होयो। आरोथ' साख्रि मोनबाथाय आंखौ खम मोनबावगोन, हाजार होखागोन खोना आंनो फैसा। थांसैरो न'आव। ओमफ्राय दा आङो फैसा होनायखौ आं खिन्थाया अबावबा आइया बिगोनसो। ओरैनोबा आंनो फैसा बुरजा नांगौ जाखादों, आइनो खिन्थाया आं अबावबा लानासो दोनगोन। माइरं दालि सिनि सापात बेफोरखौसो बायना लाबोगोन अबावबा। खिन्थानो हाया बाब्रे बाब। टेनसनसो जासोबायलै आङो बाल। बिग्राया फोजोंसारनि नाम्बारखौ मानो लानांगौ देनाय? मालाबाफोर जुदि फोजोंसारनो फन हरो बियो, फोजोंसारा जुदि गाज्रि लागायना होयो मा जागोन देनाय? बोरैबा मोनगासिनो आं, माने गिबाय दङ। लोगोफोर, आङो भिडिअखौ साननैमानि जाबायमोन हगारिया। दिनै सानथामजोंसो हगारबाय। सरि दे लोगोफोर, आं भिडिअखौ हगाराखैमोन। बेनिबो मोनसे जाहोन दं आरोना। जाहोनखौ दिनै खिन्थाथ'ला, गाबोन खिन्थागोन। नोंथांमोनाथ' हगारगोन नेबाय दङमोन आरोना, नाथाय हगारनाय जायासै। मा बुंबावनो आरो लोगोफोर, दिनैबो हगारनो हायासो सानदोंमोन। मानो होनबा लाइनानो गैयामोन। थांलाय फैलाय जोंनिथिं माने बार अखा फैबाय दं आरोना। दे होमबा लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालाम दे। दिनै भिडिअआ एसे गोलावबो जागोन। माने मैयाबो दाखालिबो हगारनो हायाखैमोन नालाय, बेनिखायनो एसे गोलावै बानायना होबाय। ओइ, मा हारसिंनो जिरायना दं नोंहालाय? दङ ओरैनो आब', बार जादों एसे। नोंखौनो फैगोन होननानै नेबाय दंमोन आं। नंगौ नामा? ओमफ्राय मा एक्टरनालाय माथो खौरां? एक्टरखौनोथ' टेनसन जाबाय दङ र' आं आब'। मानो माने आब', माबा बिग्राया माबानि नाम्बारखौ लादोंसो, फोजोंसारनि नाम्बारखौ। मा? बिग्राया फोजोंसारनि नाम्बारखौ लादों? मानो लानांगौ बेलाय? माबालै आब', फोजोंसार आंखौ फन हरनानै डिस्टार्ब हरबाय थायोना, आं बेखौ खिन्थादोंमोन। बेखौनो रागा जोंनानै दा नाम्बारखौ लाबाय आरो। मालाबा जुदि बेफोरबायदि डिस्टार्ब हरबावबा दम हरगोन होननानै लाबाय बे नाम्बारखौ। ओमफ्राय आं दा माखौ गिदों मिथिगौ ना? जुदि बियो फोजोंसारनो फन हरो, फोजोंसारा जुदि नंखाय खोथाफोरखौनो लागायना होयो, बेखौनो गिबाय दङ आङो। गिनाङा दे, लाया बियो। थेवब्लाबो। हेलौ, मालै मा खालामदों? नोंनि थाखाय सासे बर नायदों र' आं। आंनि थाखाय बर नायदों? आयौ, मा जादहाय। औ, फैगोना फैया? सोरोहाय? अबेनि बर नायखो नोंलाय आंनि थाखाय? जों आनैनि फिसाला, फैनो नामा? आनैनि फिसाला? औ, जों आनैनि फिसाला। मोजां दे मानसिया, आरो जानो लोंनोबो दङ। फैगोना फैया? है, मिथियाहाय आं माबा लाइमोनाबोना बियो, फुलेंखौ बारायना होनाय। आब', नंमारगौ दे, लुदुमि आब'खौ आदाजोंनो हैनोसै ना जोंफोरनिया? आया, मा पाइसि बिसोरो? औ आब', नोंलाय माथो एबार हाबा जासिगोन होनना बुंदोंमोन दाखालि आंनि सिगाङाव। जोंहानि आदाजोंनो हाबा जादो, मोजां दे आदाया। औ, मोजाङै सान्थि सुखि संसारै जालांनो हागोन। जागोन जाया आं आनैनो खिन्थानोसै, जागोनबा। नोंनि फट' खिन्थिनोसै आं। फट' हरनाय फट', नोंनि फट' गैयालै। आयु, माबा फाल्थुसो खालामबाय दं नामा इयो? फाल्थु नङालै, बिदिनो दो। ओमफ्राय नोंसा न'आवबो खिन्था आयंमोननो। फाल्थु खालामाखै दे, जों आदाजों फैमारनो, मोजां दे मानसिया। है, आं जेबो मिन्थियाहाय मा, नों सोंफै। आंलाय बोरै बुंनो, आं लाजियो। आयु, बेखौनो लाजिबाय आरो? औ, लाजियोहाय आं माबा। आरो नोंसा आदाखौसो नायनो मोनबाय होमबा? औ, मा जानोखाय? मोजांसो, बिबादि जागोन नोंखौ। थेवब्लाबो दे, फट'आ हरदो। ओइ, आं लाजिदोंहाय, मोजां फट'आनो गैया। दङ दे, आं नुदों नोंनियाव मोजां फट' दङ, मोजां नायना हो। आं लाजिसोबायहाय। लाजिनाय नङा दे, आङो गाबोन थांगोन न'आव। दे, गाबोन फै, नोंनो रायज्लायफै, आं रायज्लायाहाय। ओइ माबा, दे फट'आ हरदो। देलै दे, माबायसि नोंसा आनैनि फिसालाया?
नङाबा गोदाव सोरावनो नोंसा आदानि थाखायसो आंखौ बाजैनाय बायनो। औ आब' मोजाङानो जों आदाया। थांनो हामारगोन बाथ्रा जों आदाजोंनो। है आं मिथिया मा जेबो। आइमोनजों रायज्लायबानो जाबाय। औ जागोन दे। इस्सा अम्बिखिखौ होखारनो हानाय जाबाय माथो। माइरं साइरं गासैखौबो साफा खालामजोब्बाय। दिनैनो लागायना होनोसै नामा? मानसिखौनो नायनो सुखुथारला आङो दा। हारसिंबालाय बेलेगमोन, नाथाय इनि फिसालाखौ नायनो हाला आं। ओरैबायदि खायसो खालामो उन्दुनाय टाइमाव। आरो नायनो हाया आं, बुनो लुबैसो गथ'खौनो। ओइ नापे मायो आदा? मालै मा दाबो अम्बिखिखौ आइनि सिगाङाव मानो जेबो लागायना होआखै? आं बेनि मोखां नायनो बासोबाय। आरो सोरनिबा गथ' लाबोदों रागासो जोंबाय आं नायनोनो। ओरैनोबा सैखाया आङो अम्बिखिखौ, नों मानो दाबो लागायना होआखै? कन्ट्रल आदा कन्ट्रल। जेबो कन्ट्रल गैया दे। एकदम दिनैनो लागायना होदो। आं एकदम नायनो बासोबाय बेखौ। आरो जेबोखौनो खामानि मावाखै माथो, जलायलायबासो दं सानैबो। बेखौनोथ' सानगासिनो दं आं आदा, दिनै लागायनानै हामगोन नामा होननानै। होदोब्रा, माखौथ' नायबाय थाखो? मा नोङो सुखुदों नामा इ मानसिफोरखौनो? सुखुवाखै मा आङो। आंथ' गथ'खौ नुबाबो दोखो दोखो दामनोसो लुबैयो। नाथाय माने माइरंखौ जावखांजोबाखैमोन ना, बासिजोबखाङाखैमोन। बेनिखायनो आं लागायना होथ'वाखैमोन। माइरं बासिनो गैला दे, माबा लागायना होदो। जागोन दे, आं दिनै सानखादोंमोन आदा। आंबो नायनो हाला बिसोरखौ। ओरैनो अम्बिखिखौ आं सैखाया नायनोनो हाया। बिनि सायाव आरो सासे गथ' लाबोबावदों। गथ' मानसिफोरखौ आं ओरैनोबाबो मोजां मोनखाया दे, सैखाया आङो। नोंल' नङालै आदा, आंथ' दाखालि गथ'खौ सिरि सिरि खेबखुमादोंसो। मा? हामदों साला हामदों, गोसायैनो खेबनांगौमोन। खेबदोंलै आदा, गोसायैनो खेबखादों। ओंख्रां ओंख्रां जाखादों, गोजा जाखादों। हामदों साला हामदों, बेफोरबायदिनो खेबबाय था। खेबबाय था माने आं जेरैबायदि आइडिया दिहुनदोंना आदा, आइया दिनैनो होखारहरखागोन बेखौ। बा बिदिबाथ' बेसेबा मोजांलै, आं नोंनो प्राइज होगोनलै, प्राइज। मा? प्राइज होगोन? मा प्राइज होगोन आदा? मा प्राइज? एलै सिगाङावनो नोंनि प्लेनिंआ साक्सेस जाग्रोथों, बिनि उनाव प्राइज होगोन ना होआ नों नायबाय था। मा होगोन नों आदा आंनो? मा होगोन? दख'ना गांसे होनांगोन। ओमफा अबावबा दख'ना बायनो फैसा मोननो आङो 20 थाखासोनि चक्लेट लाबोगोन आरो। 20 थाखानि चक्लेट? बेनो नोंनि प्राइजआ? ओइ जाम्बि, होगोन ना उनाव होगोन। दामा आंना पकेटआनो जिर'। पकेटआ भर्ति जाबा नों नाय, आं नोंनो मा होआ, नों जि बियो बेखौनो होगोन आं। बारा दिन गैला र', आंबो फैसा खामायनोसै। है नोंना खालि बिदिनो दे। ओमफ्राय खामानिबो मावनो थाङा? मावगोनलै बिनानाव मावगोन। ओइ बेफोरखौ बाद हो, जेखि जाया थां, आइनो लागायनानै थां। आं एकदमबारे खयज' खालामनो हाला बिसोर सानैखौ। देलै जागोन दे गुमा कफि आदा, जागोन। आं दिनैनो दानो लागायनोसै। आइया अबावबा? आइखौ बारिथिंजायसो थांनाय नुदोंमोनलै आं। थांनि र' थांनि। ओरैबायदि गाज्रि लागायना होगोन ना आदा। बायध' जागोन आइया होखारहरनो बेखौ, बायध'। नङिफोरखौनो ओरैबायदि गाज्रि लागायना होगोन ना। आइया नंगौखौनो सानना लागोन। आंथ' ओरैनो बाथ्रा बानाय बुंनायाव एक्सपार्टखा। दे थांदो। अके बस। साला आइया माला होखारहरो बेखौनो सानगासिनो दं आं। बेनि प्लेनिंआ साक्सेसफुल जाबाबो हामगौमोनलै इसोर। लैथोश्री जों फैलाय। मायो आदा? लैथोश्री, आंनो बिबारिनि बयफ्रेन्ड नाम्बारखौ हरनाय। आंलाय बिबारिनि बयफ्रेन्डनि नाम्बारखौलाय अबाव मोननांगौ जाखो? माबा बिबारिनि बयफ्रेन्डआ आंनि लोगो नामा? ना आंनि बिदा जायो? नों बिबारिजों रायज्लाया होमबा? है आदा, नोंबो मानसिया एसे बोरैबा जालांमारबायलै। बिबारिजों नांज्लायदों होननायालाय खेबसे। बिबारिजों आंलाय माला रायज्लायो दे? आं सिगांसो रायज्लायोमोन, दाथ' आरो रायज्लायलाना। आरो दे आं बिबारिजों रायज्लायबायानो दे। बिबारिनि बयफ्रेन्ड नाम्बारखौलाय आंलाय मानो लानांगौ जाखो? बिनाय, बिबारिनाव बयफ्रेन्ड नाम्बारखौ बिनाय। है आंलाय मानो बिलाबायनो? आरो आंलाय बिबारिजों मानो रायज्लायनो? अरे आदा, नोंलाय माथो बिबारिखौ दाखालि बावनो नाजागोन होननाया मा बेफोरो? ओमफ्राय मा नागिरबावदों नोङो? मानो नांगौ बिनि बयफ्रेन्ड नाम्बारखौलाय? बावनो होनबानो बावनो हायो नामा? आं बावनो नाजायो, नाथाय बावनोनो हाया। आइनो खिन्थानाङा दे आङो बिबारिनि बयफ्रेन्डनि नाम्बारखौ बिदोंमोन होननानै। आदा एसे बुजि, नोंनि फारसे एसेबो अननायानो गैला बिनियाव। नोङो मा मोनबाय थादों दे? बाद हो आदा, नोङो गुबुन गार्लफ्रेन्ड नागिरदो। लाब गैला आदा, नोङो बिबारिखौ जिमान हास्थायबाबो मोनखाला आंनिबा माने नों मोनखालायानो। मानो होनबा दाखालि माबायदि खालामदोंमोन नोङो नुवाखैमोन नामा?
जनोनो होआखैमोन माथो जनो होनायथ' बाथो ओंखारनायानो थायाखैमोन माथो न'नि सिंनिफ्राय नोंहा एसेबो गोसोआव नाङाखै नामा एसेबो मोदोमाव नाङाखै एसेबां गाज्रि बाहायथारदोंमोन जोंफोरखौ थांनायाव थेवब्लाबो नोंहा एसेबो मोदोमाव नाङाखै मोदोमाव नांदों थेवब्लाबो दादि आं मानसिखौनो मानोबा बावनोनो हाला नै नोंखौ मा होननानै बुजायबावनो आदा ओमफ्राय बिबारिनि बयफ्रेन्ड नाम्बारखौ मानो बिनाय नोङो जेनेबा मा खालामनो नागिरदों नोङो बिनि नाम्बारखौ लानानै बिनि बयफ्रेन्डखौ आं एसे बुजायगौमोन मा होनना बुजायगौमोन नोंलाय जेनेबा बिबारिजों आंजों 5 बोसोर रिलेशनशिपआव थादोंमोन दा नों दासो गोदान फैनाय नोङो बेखौ नागारदो होननानै माबा माबि बुंगौमोन आं नोङो बेफोरबायदि बुंबानोखि नागारगोन नामा आरे ना बिबारिनि बयफ्रेन्डा बिबारिखौ गारबाबो नोंखौ बिबारिया लाफिनला नोङो बे बाथ्राखौ गोसोआव लाखिया दा नोङो बेखौ हास्थायना जेबो लाब गैला बावदोलै आदा बेखौ बावदो नोंनि गोसोनिफ्राय नोंनि खर'नि दिमागनिफ्राय नोङो बेखौ दिहुनना ज्राब गारहरदो ओमफ्राय नोङो गुबुन नागिरदो जागोन दे जागोन आं नाजागोन नङा दे आदा बेनि फारसे एसेबो साननांला नोङो मालाबा सानफ्लांबाबो ना बेखौ एकदम साननाङायानो गुबुन बाथ्रा सानना हो बेफोरबायदिनो लासै लासैनो बावलांदो नोङो दे जागोन दे नागारनायाव गैयालै बिबारिखौ आङो लैथोस्रि आं जुदि बिबारिखौ मोनाना आं रावनिबो जानोबो होआ बेखौ बरबाद खालामगोन आं बिबारिखौ धंस' खालामगोन बेनिखायनो बिनि बयफ्रेन्डनि नाम्बार नागिरगासिनो आङो सान्ति होआ आंबो बिबारिखौ बिराद सान्ति थाबाय दंना बियो आंखौ नागारनानै नायगोन आंबो नायना लागोन सान्ति होआ आङो बिखौ गयानो माथो थायथाराखै एबारो थायाखै इसेल' थायदों दामानो गैया एबार लसथार जाबायलै लसथार थायनायानो इसेल' थायदों ओमफ्राय आरो दामबो गैया धै साला बै अनबिखिया माइरं साइरं जावखांजोब्बाय र' दिनै लागाया होनसै आयै मायो आयै बेनिखायनो मानसिफोरखौ मिन्थिया हौवानो बेफोरबायदि लाबना दोनफैनाङा मिथिगौ ना मा होननाय जादों बेलाय मा जादों सोर मा जादों नोङो बै अनबिखियादि जोंहानाव थाफैनाया बे सिख्लाखौ नोङो मोजां सानदों नामा औ मोजाङानो माथो मानसियालाय माथो गाज्रि नुखो नोंहालाय रावबो रावनि महरखौ नुनानै सिनाय हाया आयै सोर माबायदि ओरैनोथ' अनबिखिखौ नुनायाव मोजाङानो नुयो र' मोजां रखमानो नुयो नाथाय सिं सिंनि बेसे गाज्रि गेसाव नों मा मिथिगौ सुबारा होगोन दे गथ' जाहाथा माथा मालायखौ बेफोरबायदि बुंनाङा मिथिबाय मिन्थिया हौवानो नोंलाय बेखौ सिनायनोनो हागौ ना नोंसानि आलासियानो जायो ना नोंनि लोगोआनो मिन्थिया हौवानो मा बेफोरखौ मा बाथ्रा बुंनो फैयो आंसो सिनाय हाया नाथाय गुमा खफ्रि आदायाथ' सिनाय हायोना मा गुमा खफ्रिया सिनाय हागौ बोरै माथो दाखालि सिनाय हाया होनना बुंदोंमोन माबा सिनाय हायो आदाया आदानिनो एक्समोन एक्स मा खर' एक्स माबाहाय एक्स माने आदाया बै अनबिखिखौ सिगां गोसथोयोमोननो मा नंगौना नङाहाय ओमफ्राय बै सिख्लायाबो अनबिखियाबो सिनाय हागौ नामा गुमा खफ्रिखौ हायो थर' हानायखायनोथ' आदाखौ नागिर फैदों बेयो मिथिबाय मासे सैथान मिथिगौ ना नुनायाव साब्रै नुयो नाथाय नोङो खिन्थादों सिनाय हायो होननानै खिन्थादों गोसोमोन होननानै खिन्थादों गुमा खफ्रिनिसो गोसथोनायमोन होनबा बियो आसुरितसो खिन्थानोबो लायाखैले आसुरित मोनबाय आं नंमारगौना नंमारा हो नापे गुमा खफ्रिनि मा होनदों नोङो एक्स ना वाइ होनदोंमोन बिदि मारमोन औलै ओमफ्राय आयै मोनसे बाथ्रा नों बे गथ' लाबोनायखौ बियो बिदानि होनना बुंदोंना बिदानि नङा बियो होमबा सोरनिथ' माबा आयै मानसियानो जायजोंनो मेजोंनो लाइन मारिग्रामोननो आखलानो मोजां नंखायामोननो सोरनिबा दा गथ'आ मा मिथिगौ जायखिजाया गुमा खफ्रि आदानि नङा आरो गुमा खफ्रि आदा बेखौ गाज्रि होनना मोनथिनानैनो गारखादोंनो आरो गुमा खफ्रि आदाया मोजां मोननाय टाइमाव बे गथ'आ गैयामोननो दाबा सोरजों लाइन मारिनानै गथ' जोनोम जादों मा मिथिगौ दा बेनिखायथ' न'नि मानसिफोरजोंबो होखारजादों आरो बियो नङाबा सोर फाग्ला फाग्लाया बेखौ होखारहरनो दे न'निफ्राय जेबो दाय मावाबा माथो माबा बिमाया गावखौ फिसिनो लांनायसोमोननो बिदाया बबावबा गोमाहैदोंमोननो ओमफ्राय बिदाया फैनायनिफ्रायसो बेखौ सैया जादोंनो होखारहरदोंनो बिदिसो बुंदोंमोन माथो
आया बेफोर ओरैनो बुंफ्लानाय बाथ्रासो नों बेखौनो फोथायो आरो सोर बिमा बिफाया बेफोरबायदि होखारहरनो दे जेबो दाय गैया मा गैया आरो दे फिसिनो लांबाय दे बिमाया फिसिनो लांबानोखि गावनि न'से फिसालाया फैबानोखि फिसाजोआ फैबानोखि बेखौ होखारहरगोन आरो लागिबा न'आवनो थानो होगोन खामानि मावनो होगोन बेफोरबायदि होखारहराना नुदों आयै नुदोंना एसेबां गाज्रि बियो मोसौ थगायनाय होदों बियो जोंफोरखौ मानसियानो बोरैबा बाजारि टाइपनि मोननो आयै जायजोंनो मैजोंनो जेनेबा उन्दुग्रा बिदिनो गुमा खफ्रि आदाया फुलायै बुंनोबो हायाखै थेवब्लाबो आं बुजि मोनदों मिथिगौ ना आये इसोर मा बुंबावनो आंनि न'खौसो सुवा नांजोबहोबाय माथो बिदिबा आं बेखौ इसिङावनो हाबनो होआमोनलै बेथो इसिं नङा न'आवनो हाबनो होआमोन हा नुनायावथ' एसेबांबो बेफोरबायदि नुवालै आयौ बेफोरबायदिसो होनबा बाजारि टाइपसो आया जायजोंनो मैजोंनो उन्दुग्रा हे गसाय औलै आयै आंथ' दा नोंनि सिगाङाव बुंनोनो लाजिदोंमोन थेवब्लाबो आं बुंबाय बुङाबाबो जाया आयै बेफोरबायदि मानसिफोरखौ होखारहरदो लाखिनांला नों बुंबाबो बुङाबाबो आं लाखिखाया बेफोरबायदि बाजारि सिख्लाखौ आं न'आव लाखिनो आंनि न'खौसो सुवा खेरायजोब्बाय पापिया दिनैनो दानो होखारहरनोसै आं 1 मिनिटबो थानो होला आंनि न'आव नाङा आंनो बाजारि मानसि लाखिया आं नाङा आंनो बिनि खामानि मावना होनाय नांला लागिबा आंनो खस्थ' खालामनानै मावना जागोन थेवब्लाबो बेफोरबायदि सिख्लाखौ आं न'आव लाखिनो हाया नंमारगौबो दे सोरबा बिमाया बेफोरबायदि होखारहरगोन न'निफ्राय रावबो बिमा बिफाया एसेबां गाज्रि थाया दाय गैया मा गैया बेफोरबायदि होखारहरगोन आरो गथ'आबो गावनिनो बिनिया एखनिबो बिदानि गथ' नङा बियो र' साला बेखौ आं होखारहरगोन दानो तू गोया रे अम्बिखि तू गोया गथ'आ जा मोजाङै उन्दुखादों दे उन्दुदे राजा एसे उन्दुनांगौ ओइ सिख्ला आंनि न'निफ्राय गोख्रै ओंखारलां दानो ओंखारलां नोंनि गथ'खौ लानानै जोंहानि न'आव थानो मोनला नोङो नाथाय मानो मादै आं मा खालामखो जेबो खालामाखै नोङो थेवब्लाबो नों बायदि सिख्लाखौ आंनो नाङा लागिबा आं हारसिंनो खस्थ' खालामनानै खामानि मावनानै जागोन थेवब्लाबो नोंनि खामानि मावना होनायखौ आंनो नांला मानो बेफोरबायदि बुंदों मादै नोंलाय माथो बुंदोंमोन आंखौ थानो होगोन होननानै नाथाय दिनै हरखाबनो मा जाब्रबखो ओहो नांला आंनो नों बायदि सासे आखल गाज्रि सिख्लाखौ आङो आंनि न'आव थानोनो होनाङामोन हाबनोनो होनाङामोन ओंखारलां नोङो आंनि न'निफ्राय दानो ओंखारलां आरो नोङो जोंफोरखौ ओरैबायदि मोसौ थगायना होदों नों माथो गुमा खफ्रिनिसो गोसथोनाय मोननो आरो नों बे लाबोनाय गथ'आ नोंनिसो ना नोंसा आदानि गथ' नङा बियो नोंनिसो नों जायजोंनो मैजोंनो लाइन मारियो ना ओरैनो नोंखौ नोंसा आइमोना होखारहराखै न'निफ्राय नोंनि आखलफोरा मोजां नंखाया बेनिखायनो नोंखौ होखारहरदों नङाबा दाय गैयाबा ओरैनो मानो होखारनो दे आरो गथ'नि बिफाया सोरो सोरो बेफोरखौ मा बुंदों नोङो मादै आं बेफोरबायदि नङा मादै औ गुमा खफ्रिजों आंजों मोजां मोनलायमोन आरो मादै आं नोंसोरनो खिन्थानो नागिरदोंमोन आंजों गुमा खफ्रिजों सिगां मोजां मोनलायमोन होननानै नाथाय गुमा खफ्रियानो बादा होना दोननायखाय आं खिन्थायासै बाद हो नोङो बेफोरखौ नोङो गुमा खफ्रि आबाखौ नागिर फैदों ना रावजोंबो लांजायैखाय बैखालि नङालै मादै आं गुमा खफ्रि न' होनना मोनथिनानै थाङामोन आरो बाबुआ आंनि फिसाला नङा आदानिसो फोथायलै मादै आं जायजोंनो मेजोंनो लायनो मारिया आं गुमा खफ्रिखौनो मोजां मोनोमोन आरो गुमा खफ्रिखौबो आं गाराखैमोन गुमा खफ्रियासो आंखौ गारदोंमोन बांद्राय थगायनाङा दे गथ' आंनि न'निफ्राय ओंखारलां दानो ओंखारलां गथ'आ फोजादो आरो थांदो न'आव थांदो आयै मानो होखादों अम्बिकिखौ मोजां नङा बियो मोनथिबायना गुमा खफ्रिखौसो नागिर फैदों बियो जोंहानियाव आरो गथ'खौदि बिदानि होनना बुंनाया बिदानि नङा गावनिनो जायजोंनो मेजोंनो लाइन मारिलाबायनानै साला गथ' जोनोम जादों गुमा खफ्रिखौसो नोङो नागिर फैदों गुमा खफ्रिखौसो फासानो फैदों आरो बा मोसौ थगायना होदों जोंफोरखौ गुमा खफ्रिखौ सिनाय हायि बायदि थाबाय दंमोन बेयाव आयै आं मिथिखागौमोन अम्बिकिया आंनि सिगाङाव बुंखादोंमोन
नाथाय गुमा खफ्रिया बादा होना दोन्दोंमोन बेनिखायसो आं रावनोबो खिन्थायाखैमोन। दोन जमुना, बिनि खोथायाव गोजाव नाङा नोङो। मोजां नङा बियो। आरो नोंनो सानना नायाखै माने सोरबा बिमा बिफाया होखारहरो आरो जेनेबा दाय गैयैयावनो सासे फिसाजोखौ बेफोरबायदि होखारहरगोन नामा? आरो रावबो बिदानि फिसालाखौ बेफोरबायदि लाबोआलै। रावबो नुवाखै आं। ओहोलै मादै, आंनि फिसाला नङा बियो, जोंहा आदानिसो। आरो आं गुमा खफ्रिखौ फासायनो फैयाखै। आंखौ थानो होलाय मादै, आं नङाबा बबाव थागोन? थानो मोना नोङो जोंहानि न'आव, ओंखारलां। आंनि न'आव थानो मोना नोङो, आंनि न'निफ्राय ओंखारलां। आरो गथ'आबो लां, थफ्ला थफ्लिया बोन्दो आरो न'आव थांदो। आंनि न'आव थानो मोना। थांदो, माबारै माखौ बेलाव बेलाव नायबाय थाखो? थांदो आंनि न'निफ्राय, ओंखारलांदो। जमुना आब', आं बेफोरबायदि नङालै, आंखौ होखारनाङा। नोंसोर होखारहरबा आं बबाव थागोन? नों गाबनाङा आगै, आं नोंखौ थांनो होआ। मा होनदों नोङो जमुना? मा होनदों? थांनो होआ? औ आयै, आरो नंखाय खोथाफोरखौ सोर लागायना होनाय आयै नोंनि सिगाङाव? जमुना, सासे बाजारि सिख्लानि थाखाय नोङो आंजों नांज्लायनो फैदों? आंजों समान समान नांज्लायनो फैदों नोङो? मोजां माथो नोंनि फिसाजो जमुनाया। दालाय माथो आयै, सासे गुबुन सिख्लानि थाखायनो नोंजों बियो दिनै समान समान नांज्लायनो फैदों। नोंखौ जबाब होदों बियो। बिबो सासे बाजारि सिख्लानि थाखाय खोब मोजांनो माथो, नोंनि फिसाजोआ। दालाय माथो बेलेग मानसिनि थाखाय नोंखौ दिनै जबाब होदों? नापे, सासे सिख्लाखौ आखल गाज्रि खालामनायनि सिगां 100 बार साननांगौ, मिथिबाय? नोंबो सासे सिख्ला। सोर खिन्थानाय अम्बिखि आगैया बाजारि होननानै? सोर खिन्थानाय? जेबो मोनथिया हौवानो नोङो मालाय सिख्लाखौ मानो बेफोरबायदि बदनाम होदों नापे? जमुना, नोंनिया बांद्राय जाबाय। आयै, जिखि जाया अम्बिखिया जोंहानावनो थागोन। नोङो बे अम्बिकिनि थाखायनो आंजों नांज्लायनो फैदों जमुना। नोंखौनो आङो गावनि असे फिसाजो बायदि अनोमोन, नाथाय दिनैसो मिथिबाय गदायफोरा अनबाबो अनजानोनो रोंखाया। नंमारगौ दे, गदाया गदायखा, मालाबाबो असे फिसाजो बायदि जानो हाया। नाथाय जों बिमाफोरा गदायबाबो अनो, नाथाय नोंसोर गथ'फोरासो बिमा गदायजों अनबाबो अनजानोनो रोङा। आयै, नों आंखौ मानो बेफोरबायदि बुंखो? अम्बिखिया बेफोरबायदि नङालै आयै। नोङो मालायनि खोथा खोनासंनानै अम्बिखिखौ होखारनोसै नामा आयै? आलाय सिलाय जागोनलै आयै अम्बिखिया, नों मानो बुजिया? जमुना, आं नोंखौ जोंबाय। थांदो, नों बाबि जोंदों। नाङा आंनो नोंनि बायदि फिसाजो अख्रा, बिमाजों उल्था उल्था नांज्लायग्रा फिननाय होग्रा नोङो। बिबो मालाय मानसिनि थाखाय आरो सासे बाजारि सिख्लानि थाखाय। ओइ जमुना आब', नोङो बे सिख्लानि थाखाय आइजों नांज्लायदों समान समान? नोङो आइनि साइड जानो गारै बे सिख्लानिसो साइड जादों। दहायनिफ्रायनो खोनासंगासिनो आं, नाथाय फैयाखैमोन। नाथाय आं दा खयज' हायाखै। नोङो बे अम्बिकिखौ मोजां सानदों नामा? मोजां नङा बियो, गाज्रिथार। मालाबा नोंबो फासिगोन र' बेजों। आयै, मा नायबाय थाखो? होखार हरदोलै सानैखौबो। गुमा खफ्रि, नोंनि न' नङा बियो, आंनिसो न', मिथिबाय? आंनि आइ आफामोननिसो न'। बाह जमुना बाह, नों दिनै गुमा खफ्रिखौ बेफोरबायदि बुंदों? औ बुंदों आं आयै, बुंनोथ' सानाखैमोन आं, आरो मालाबाबो बुंफेराखैमोनबो, सानफेराखैमोनबो आङो। नाथाय गुमा खफ्रिया आंखौ आंनि न'निफ्रायनो मानो होखारनांगौ? आयै, बे न'आवनो आंनिबो मोन्थाय दङ। जेब्लासिम आं हाबा जाया अब्लासिम आंहा बे न'आव मोन्थाय थागोन। नोंनि अननायनि फिथाइखौ दिनैसो मोनबाय दे आङो, दिनैसो मोनबाय जमुना। आंनि असे फिसाला फिसाजोनिख्रुइबो आं नोंखौ बांद्रायसो अनसिनोमोन। मा होआमोन आं नोंनो बायनानै? गस्ला होयोमोन, दख'ना नांगौ होनबाबो दख'ना बायना होयोमोन, नाथाय नापे आरो गुमा खफ्रिनोनो होआमोन आङो। थां, दानो ओंखारलां नोंसोर सानैया। आंनि न'निफ्राय ओंखारलां। आंनि न'आव थानानै आंखौनो दादागिरि दिन्थिबावो नोङो जमुना। आयै, बे न'आव आंहाबो थानो मोन्थाय दङ। नोङो आंखौ थां होनबानोखि आं थांगोन नामा? आंनिबो न' बियो, आंनिबो न', थाङा आङो। आंल' नङा, अम्बिखियाबो थाङा। थालै था, नोंसोर सानैबो थादो, नाथाय जोंफोरजों जानो मोनला, आलादा जानांगोन। नायगोन आंबो नोंसोर बोरै जानो हायो, बोरै ओंखाम मोनजायो। आं नङाबा नोंसोरो मोनजागोन, मोनजागोन। आंनि सायाव जानानै आंखौनो दादागिरि बाव। जा, आलादायै जा, नाथाय न'नि गरसे माइरं मोना नोंसोरो। माखौ संना जायो जाबानो जाबाय।
हाजार गाबै गाबै बिखेवब्लाबो मोनला। आंनिफ्रायथ' अननायखौथ' मोनखाला। एसेबां अननोमोन आं नोंखौ, नाथाय नोङो आंनि अननायखौ दिनै बुजियासै। सासे मालाय सिख्लानि थाखाय नोङो आंजों नांज्लायनो फैदों। नोंनि न' आंनि न' बुंनो हानाय जाबाय नोङो। दिनैनिफ्राय नोंजों जेबो सोमोन्दो गैला जोंफोरनिया।